भिडिअ बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय आंहा दखानाव फैलायबाय लोगोफोर ओमफ्रायो आंनि बे मोनसे ब्लग जानानै सल'बाथा भिडिअखौ बिराद मानसिफ्रानो माने मोजां मोनदों माने बिराद मोजां कमेन्ट हरदों आरोना बेनि थाखाय आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों बेनि थाखाय बयखौबो थेंक इउ स' माच ओरैबायदि कमेन्ट आरोना आङो रिप्लाइ होनो हाजोबासै जिखुनु जाया आं नायजोबदों बयबो कमेन्टखौ ओमफ्राय नोंसोरो नेक्स्ट आंखौ आरोबाव बिदि माबाफोर भिडिअ लाबोजानो लुगैदोंबा नोंसोर आंखौ बुंहरबानो जाबाय आं आरोबाव लाबोबावगोन आरोना लोगोफोर नोंसोर माने बिदि अननाय होबाय थायोबा आं लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर दा बेखौनो बाद दोनथ'दो मानि नायनाव दा मोनसे हिन्जाव गोदाना आंनाव मोनसे ब्लाउस बानायहोफैदोंमोन ओमफ्राय नै बे जाबाय आरोना ओरैबायदि मोजां नुदों नोंसोरबो आंनावहाय बेबायदि स्टन होनाय बिदि नै गेजेर गेजेराव होदों माबायदि नुदों मबाइलाव गाया आरोना लोगोफोर ओरैबायदि गोराखा नै गालाबायग्रा बिदि नङा साननाङा खि दसेनो गागोन सुबानो गागोन साननाङा आरोना खम समनि रेन्जआवनो मोनगोन आरोना बिदिखौ लोगोफोर सोरबाफोर हाबा जानो गोनां दङब्ला बुंहरबानो जाबाय आंखौ नै स्टनाव नायदो बेयावबो जा मोजां बिदिनो स्टन लागायदों आरोना अनलि ब्राइडल' नङा ओरैनो नर्मेलफोर ब्लाउसफ्रावबो बिदि स्टनफोर होनो गोसो जादोंब्ला बुंहरबानो जाबाय आरोना नै ओरैबायदि समायनाय नुखादों आङो बेखौहाय सिङाव थागोन नालाय बेनि थाखायनो बेयाव होनाङा होनखादोंमोन आरोना ओंखायनो होनासै आरो बेयावहाय ओमफ्रायो मोनसे दंबावो नै बेयावहाय जेबो होनाङा होनदों बे सिम्पोल बानायनानै हरफिनायखाय सिम्पोल बानायबाय आरोना नै सिम्पोल आरामनो बेयावबो होजागौमोन खिन्थु दा बुंनायखाय जेबो होआसै आरोना बेखौहाय आङो दा बेखौहाय हरनोसै हाबाया मार्चआव नालाय पेकिं खालामनानै हरनोसै आरोना आङो ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि कमेन्ट दं आरोना 100निबो जिखुनु जाया बारा कमेन्ट फैदों आरोना ओरैबायदि मोजां कमेन्ट हरदों ओरैबायदि खुसि जादों आरोना आं कमेन्टखौहाय नायाखै साननाङा नायदों आङो ओमफ्राय नै माखासे कमेन्टफोरखौ आं स्क्रिनाव होनानै होनाय लोगोफोर ओरैबायदि मोजां कमेन्ट हरखादों आरोना बिथांमोना आरोबाव माबाफोर बेबायदि भिडिअफोर नायनो लुगैबावदोंब्ला आंनि चेनेलावहाय बुंहरबानो जाबाय जेब्लानाखि 50K स्पेसियल जायो अब्लाथ' आङो बेयाव मोनसे बिराद मोजां भिडिअ लाबोगोन आरोना ओमफ्राय दा बेनि गेजेरावबो जुदि भिडिअ आरोबाव लाबोजानो लुगैदोंबा बुंहरबानो जाबाय बेबायदि माखासे बिराद अनेक सिन सोबावनांगौ दङमोन आरो अबेबाफोरा भुलफोर जाफ्लांबायदोंबा मिस्टेकफोर जाफ्लांबायदोंबा आङो माने निमाहा बिबाय आरोना माने सानसे टाइमावनो बानायनाय नालाय ओरैबायदि हाखु दाखु बानायब्रबला जोबनायसो ओमफ्राय बयनाबो टाइम गैलायलाया थेवब्लाबो सानसे टाइम होनानै जोङो बानायब्रबबाय आरोना ओमफ्राय बे स्ट'रिखौबो हरावसो सानब्रबलाबायनानै बेबायदि बानायनोसै गाबोन सानसे सनिबारखा दखान बन्द'खा माने बिदि बानायहैब्रब स्टक होननानै जों थांब्रबनायसो आरोना माने आं बुंदोंमोन नालाय सिगाङावहाय 30K जायोब्ला आं माबा मोनसे स्पेसियेल भिडिअ लाबोगोन बुंबाय थादोंमोन नालाय आङो बेनि थाखायनो आरोना बोथोरा एसे गरम जाहांबायबो आरोना माने आंहा जेकेट गाननायखौ खुस्रायलायनांबायसो ओमफ्रायो मा होनोमोनलाय दाख्लैनि बे आङो हाबा होदोंमोन ना बिनि दिनैहाय न'आव आथिमंगल दं आरोना बेयावबो थांनांगौ ओमफ्रायो दा खैथासोआव थांनाय जायो जिखुनु जाया नायनोसै आरोना दा दसे दखान थाथ'ग्रोसै आङो मा जानो मा लोंनो मोनलायलायोहाय दा बायदियाव एकदमबारे गोखै फिथाइ जानो लुबैयो ओंखायनो आङो दा बैग्रि लानानै फैदोंमोन बैग्रि गोरान दङ नालाय आंनावहाय बेखौहाय दा एसे जालाबायनोसै आरोना आङो A few moments later. दखान बन्द' खालामफिनसैलाय हाबायाव थांनांगौ नालाय ओंखायनो ओमफ्राय नैबेखौ सासे आब'आ बिहरदों आरोना भारा गानलांनो नै बे हाबायावनो खालारखौ बोरैबा नुदोंहाय बेवहाय बेखौ लांसै आंहा दा माखौ गानलांनाय जायो बेखौ नोंसोर देखायगोन आरोना आङो रुमाव फैबाय लोगोफोर दखान बन्द' खालामनानै दा आङो देलायनोसै रेडि जानोसै हाबायाव थांनोसै आरोना आं जेब्ला रेडि जाखांगोन अब्ला आं नोंसोरनो देखायनोसै होमबा आं दुगैग्रोनोसै लोगोफोर आङो रेडि जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय रेडि जानानै आङो ओरैबायदि मुदा आंना गाज्रि जाबायना आं गाबनोल' बाखिखासै आङो खानायखौ आङो खानो सानदोंमोन आरोना खानाया ओमफ्राय बारा मोजां जायैनि आं खेवफिनदोंमोन ओमफ्राय दाना खानाया माबायदि थाब थाखो नायदो नैबे राबाराव नायदो आं खेवनो हाया दहायनिफ्रायनो बेखौनो ट्राइ खालामगासिनो आं देलायखांनानै रेडि जाखांजोब्बाय गाबनो ओंखारलायदों साजोब्बाय नालाय खेवै नैबे फारा थाबथाबाय थिं साजोब्बाय आं गाबनो ओंखारलाजोब्बाय दहायनिफ्रायनो खेवनो ट्राइ खालामगासिनो आं नायनाय बेखिनिया दंबावो हास'गोनसो आं खेमसिम लास्ट अपसन बे आरोना हास'गोन आं जा गरम मोनजोब्बाय आङो गोलोमलाजोब्बाय मारै बिदि जाना होखो दे आयै नायलाय जालालै
बहाबा थांनायनि सिगां जुदि बेबायदि जाजायोबा होमबा मा मुदान थांगोन दे ओरैबायदि इरिटेट मोनजोबखाबाय आं रागा जोंखानाय हाला आङो दाबो जायाखै नामा होननानै लोगोफ्रा सोंहरगासिनो ओमफ्राय आंहा बेयाव थाबथानानै ओरैबायदि मुदब जाजोब्बाय आं थांनो गोसोआनो गैला बिदि जानानै खिहैया देलायखांजोबनानै फाइनाल खानाय खाबाय आङो ओमफ्राय बिदि जाना होबावबाय आरो ओरैबायदि खागोनसो अबाव थाबथाला जोबखोथाय ओरैबायदि दुखुनांथाव हासनांबाय आं लोगोफोर खानायखौ खेवनोनो हाखालामोन नै ओरैबायदि बोरैबा हाबलाजोब्बायमोन 1 hour later. नायलाय नोंस्रा हिल गानना फैनानै आंखौ हायथु मोनबाय आङो आंना नुवाखै नों गेटखौसो साइज नुदों आङो बिदि जानांगौ गेटफ्राना सिम्पोलनो आङो नै वाव सिम्पोलैनो वाव हिन्जाव गोदाननि सम्पथिफ्रा गाबोन लांगोन ना दै बोथलखौबो लांगोन नामा बेलाय दै बोथलखौबो लांगोन ना गैबा बेयावनो आरोना फाग्लि सिरिनो दंहाय आहा दसे ब्लगार जादों नै दानो नायनो नागिरलाबायो बिसिबां दङ बेखौलाय ओइ माबा गैया दे गलाबायगोन माबाया मोजां नुवाखै दख'नाया मोजां नुदों हारिना बिदि खालारखौनो गानगोनहाय बात क्या आयो खाना खाने के बाद भात नै सा नै आं बुब्लि दिनैसो साइज नुदोंहाय नोंखौ न'आवहाय हा नोंबा रोंगौ लानो हाया रायोहाय आंखौ बिराद देन्जारलै हिन्जावा मिस्ट्रिसा खायनो जेरावखि मोना रायो बेबायदि रायो ओंखाम जानोसैलाय जोंहा नोंसो मा जागोन अमा टमेट' औ जायो थ' जानानै गोथाव मोनबावदोंसो आं टमेट'खौ आंबो गोथाव मोनदों टमेट'आसो आंगायाना आंगाया टमेट' बिदिनो मैथा माथो बिजोंनो सुबाय बिराद दुस्थ' बियो बिराद दुस्थ' आयो जोङो जाखांबाय नोगोर गय जाखांबाय बायदि सानदों जोङो गैया नै बुंजोब्बाय खावलाय गिदिर नुलाय गैला आंहाबो बुंजोब्बाय खुगाया दासो जाखांदों आरो गावस्रा माया गारियावसो आं जागौमोन आयौ ओइ नै जाखांनानै उदैया देरलायलायबाय बुब्लिनि माबायाव हाबायाव जाखांनानै नोगोर जाबाय माबे हाला बिलाइ हांखां बुरिफ्रा गावसोर जायाखै बिदिलायनो जाबाय बाय थांनो हाया होननानै दाबुं थांनो हाया होननानै दाबुंखा फालि नोंसोर लागोन सोरबा लागोनलाय हाबायाव फैनांगौ सानैबो देनांहाय